चिरां जिल्लानि सिङाव थानाय हुमुग्र बर' रायजो राजा आरो बिटिसि ओनसोलाव थानाय मोनसे जायगानि उनाव मोनसे जायगायाव शिफ्टिं खालामबाय थानायखौ हास्थायाखै। बर' बिथाङा मिडियायाव गले गले बुंदों जे बिथांमोना गोबां खामानि मावदों रन्जन दैमारिखौ सख'ना लाबोनो थाखाय होननानै। जुदि खामानि मावदोंब्ला जोङो एक्स एनडिएफ इउनाइटेड फ्रामनि जानानै साबायखर बावो आरो जोङो फोथायगोन जे नोंथांमोना रन्जन दैमारिखौ जोबथेसालिनिफ्राय उदां खालामनो थाखाय खामानि मावदों। बिटिआर सुक्तिनि सागोनगिरि रन्जन दैमारि एनडिएफबिनि फाउन्डार चेयारमेन बिथांखौ जोबथेसालिनिफ्राय उदां खालामनांगौ होननानै सुबुं गौमा होज्रि खावनाय हाबाफारिखौ जोङो लानाय जादों। लोगोसे रन्जन दैमारिजों लोगोसे 50 जोनिबो बांसिन एनडिएफबिनि बिर जोहोलावफोरा जोबथेसालियाव जोबथे जानानै दङ। बेजोंनो लोगोसे 10 जोनिबो बांसिन भुटान हादोरनि जेलाव एनडिएफबिनि बिर जोहोलावफोरा दिनै जोबथे जानानै दङ। बिथांमोनखौ जेन बिटिआर सुक्तिखौ सन्मान होनानै आसाम सरकार आरो बिटिसि सरकार आरो भारत सरकारा जेन जेलनिफ्राय उदां खालामो बेखौनो खोनासंहोनो थाखाय सरकारखौ खोनासंहोनो थाखाय दिनै जोङो सुबुं गौमा होज्रि खावनाय हाबाफारिखौ लानाय जादों। थांनाय मासनि 22 तारिखआव रन्जन दैमारि सारखौ जोबथेसालिनिफ्राय लाना फैनानै काहिलिपारायाव थानाय 10 एभिपिएन बिथांमोननि गेस्ट हाउसाव जोबथेनानै दोनफैदों। आरोबाव जोङो रादाब बिजोंनि गेजेरजों मोनथिनो मोन्दों बिथां रन्जन दैमारिखौ चिरां जिल्लानि सिङाव थानाय काजोलगावनि सिङाव थानाय बड'लेण्ड गेस्ट हाउसाव दोनफैगोन होननानै। नाथाय जों एक्स एनडिएफ बिजों लोगोसे हुमुग्र बर' रायजो राजा आरो बिटिसि ओनसोलाव थानाय बर' नङै सुबुंफ्राबो जेलनि उनाव जेल मोनसे जायगानि उनाव मोनसे जायगायाव शिफ्टिं खालामबाय थानायखौ हास्थायाखै। बिथांखौ उदां अख्राङाव लाबोनानै रायजोजों थाफानानै खामानि मावजानोसो दिनै बर' रायजो राजाफोरा नागिरदों। बेनिखायनो जोङो खावलायगोन सरकारखौ दैदेनबाय थानाय दैदेनगिरि नोंथांमोननिसिम दिनै नोंथांमोना रन्जन दैमारिखौ मोनसे जेलनिफ्राय मोनसे जेलाव शिफ्टिं खालामबाय थायालासेनो उदां अख्राङाव अराय समनि थाखाय लाबोनो थाखाय जोङो खावलायगोन। बेखौ जोङो बुङो दिनै सरकाराव थानाय एबा बिटिआर सुक्तिनि सिगनेटारि प्रमद बर' बिथाङा मिडियायाव गले गले बुंदों जे बिथांमोना गोबां खामानि मावदों रन्जन दैमारिखौ सख'ना लाबोनो थाखाय होननानै। जुदि खामानि मावदोंब्ला जोङो एक्स एनडिएफ इउनाइटेड फ्रामनि जानानै साबायखर बावो आरो बेखौबो जोङो खावलायनो नागिरो जे नोंथांमोना एबा बिटिसिखौ दैदेनबाय थानाय पावाराव थानाय दैदेनगिरि नोंथांमोना रन्जन दैमारिखौ जुदि उदां जानायखौ हास्थायोब्ला बिटिसि काउन्सिलाव नोंथांमोना रिजलिउसन पास खालाम जे रन्जन दैमारिया जेलनिफ्राय उदां जानांगौ होननानै अति हुनकाले नोंथांमोना रिजलिउसन पास खालामनानै गभर्नरनि गेजेरजों आसाम सरकार आरो भारत सरकारनो दैथायहर। होमबाना जोङो फोथायगोन जे नोंथांमोना रन्जन दैमारिखौ जोबथेसालिनिफ्राय उदां खालामनो थाखाय खामानि मावदों होननानै बर' रायजो राजाफ्रा नोंथांमोनखौ फोथायगोन। मोनसे गोजोनथाव खौरां। गोजोननि नोगोर क'क्राझाराव थानाय बाजार इन्डिया आरो एमआरएम हस्पिटाल साखाथियाव बड'लेण्ड थेरापिस्ट सेन्टाराव थुब्ला ब्रह्मआ गुबुन गुबुन रोखोमनि सानाय सुनाय गोनां सुबुंफोरनि थाखाय फाहामथाय होनाय जायो। जेरै जान्जि सानाय, हान्थु सानाय, गोदोना सानाय, आदै सानाय, आफादावदै सानाय, जानजि जरा सानाय, खर' सानाय, सिनस्रि जरा सानाय बैफोरबायदि सुबुंफोरनि सानायफोरखौ फाहामथाय होबोगासिनो दं। सोरबाफोर बे बेरामाव गोग्लैनाय सुबुंफोरा बे खाबुखौ लानो हागोन। गोबां मिन्थिनो थाखाय नैबे जानबुं नङाव फन खालाम 9974030738।